Hai, sini. Ini alas pilih aja nak pun nak gelau lau untuk nanti nak isyarat. Untuk keralas. Mami. Hah? Mana ikut sangat senang, ikut nan bulan nampak nanti. Engkau yang pasar mana tur maya tang den nanti, cingkra. Hama masna, hama mami hama. Kopi kona muli na. Thang bijak. Sataron, biko laksina kota na. Lagren miem kaje paise. Sama ngong sai deng nai, mula lah mulai baik kita mula. Kopi nih, masa kan kita biko. Masa di kopi? Kopi masa tadi? Siapa baik? Bicu paling nani, susi saya mana sih? Dadah. Apa mau abi? Toh, sungainya aja. Masa anak bisa nak orang nengkong si sungai dengan bibas jeng nana, nengkong unbau unce. Nama mi? Nah? Ayo, ikcing aja lebih ni mana? Ikcing aja lebih. Ikcing aja lebih. Bye bye. Bye bye. Bye bye, mama. Mami. Oh, mami. Oi, mana ada yang selai? Sekarang kamu mau nengok sini nih, apa lu bu? Yang kita bisa dengan selai ni. Ini mencia. Gerli ya? Kau sing-sing ah? Ini bikun kemana? Kali vlog sabi ko biang na kang sila. No, bio. Alwa. Ayo. Apa lu dah ada? Moro rider pa bijna iya. Wah, kamu sendiri selai gue makanya macam itu. Ang den langgan saya kira. Ini gede nih ya. Baba woi, nah, mami dah ada sop micibe. Isya, belum biji kayu. Oh, belum biji kayu siapa? Mulai kurang mau tempat yang saya bisa lagi. Nyonya. Toba. Ya pakai guys. Mas, udah pakai. Fudi lo saja sebenarnya. Mas, dustu datang ni ya? Mani dustu datang ni ya? Hah? Suka sedang boleh bodoh? Ayo. Nè, ting, nặng phơi. Đây, đi, cứ theo đi. Ủa mình bay với sừng nặng hả lại? Jadi berkelan baby. Cô sẽ làm sự lại lòng vậy, sẽ đi lần này à? Này, man bay bữa nữa. Bây giờ, này, cô làm phải đến này, bị khổ. Bữa đi cô làm năng à má, bữa đi cô làm năng à? Đi cô làm phải man bay nào này đẹp, có thằng trên bay đen người đẹp phải.
मोजां मानबायखा खला बिदिसैना मानबायनाया बिनो जाबाय आयौ ओइ मबाइलसो नुहुरदों इयो मानबायनाया बिदिसैना न' लांफैनाय बेखौ लांफै बार गिदिंबो दे मोनथारसैबोलै मानसियाबो आर्मि ट्रेनिंसो होयो नै जोंना आर्मि ट्रेनिंसो मामिना मानबायनाया दे या होनदो मा या दे या दे या दे या आइदै मोनबायबो सालिया नुवाखै आर्मि ट्रेनिंसो जाबाय आथिं दं आरो बेसेखौ बुद्रुलायखो बाय ओरै लायफिनसैलाय र' दाइरेक्ट फैदोलाय नै आयै हनै ओरैसो दोनलायबाय आङो आइथां ओइ मा दाय थांसिना आइथां मा मानबायनांगौ नामा मानबायनांगौ नै खावलायानो मोनसेल' गोदै ओइथिंल' माना मिनिबा ओइ आइथां ओइयो बिदिनो लायगोन बियो आंजोंसो फैगौ लायद' गेलेनो लायथां मा या थांलाय थांमा बैखौ लायदो नांला नायला या लायला ना मामि ना आं फैखौसो ना ये ना फैना लांफैदो ना आमफाय आर्मि ट्रेनिंसो होयो दे थांसै ना दे आइदै आयौ नुवाखै आर्मि ट्रेनिंआ जोंना आयौ बेखौसो दे लांफाबावदो दे होख्ला आर्मि ट्रेनिंआ होबाय आर्मि ट्रेनिंसो होबाय थानाय गोलैगोन मोनबाय बिनो मोनबायना बेनो जाबाय सिंनो दुथ' आं दोनखुनायखौ नुबावबाय नागिरफैबावबाय हनै मा होननांगौ दे बेखौ आयौ आं हालासोलै बेखौ है मार लायो दाना मारै बेलथायगोन नोङो होलायबाय दुदुनला थ' आबैजों थ'फिनदो आबैया थासुबासो सायगासिनो दङ दा थांसै बाय आयौ थांसै होननाय लोगो बागथा हरखाबाय नै ओमफ्राय र' थांसै हौवा दे नुवाखै थांसै होननायखाय सिखारथारबायबो आसुरितसो थांनो होनबाथाय थांसै हौवा थांनो नोंबो मनालिजाया नुबावासैसो बाजाबावबायसो मनालिजालायनो आंहाबो मनालिया मामिया उन्दुबासै बाजाबावबायसो अखा हानायखाय दावराव खोनासंबाय थाबाय अखा हानायखौनो अखा हादों थान्दा दिनै कुल नामा थान्दा दिनै कुल थांसै आबैया मा खालामदों नायनो थांसै बिदियाबो मा खालामखो नायनो र' अखा हाबाथाय मामिया खोनासंबाय थायो अखा हाबायलै लोगोफोर नै थान्दा आयो ना साथि सावनाया गोमोरबायसो खोमा ना खामजोबखोथाय आङो थिंसो खोबखादोंमोन दहाय फुजाखौ होखांबा ओमफ्राय अखा हाबाय नै आंना सिथावा एफा मोजां जाबाय जोंना नै अरासो खोमोरखो ना माखो थावा जोब्बायबो खोमा बारबा जोब्बायदां सिगां होथेखादोंमोन नै दैया फैगुलायबायलै अखा हानाया मा अखा हादोंना अखा हाबाथाय माइया खोनासङो माइ थिं गाबो नालाय बेखौनो खोनासङो मा दावराव जाखो सानो खोमा
अखाखौ नायफैदों जोंहानो दसे अखा नायफैदों गुसुथार नायनि र' मानसिफोरा मा खालामदों फैनो आबैया आबै ओइ उन्दुआखैलै अखा हानाया खोनासंबाय थादों मा एफा दावराव जाखो सानदों खोमा उन्दुआखैलै उन्दुगोन खोमा सिजायबायमोन बाना फैबायदां अखा हानायखौनो खोनासंबाय थादों ज्राव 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 होननाय खोनासंबाय थादों नालाय र' जोंहा आलासि जालाय आलासिया बहा गोमाखो बहा आलासिया हनै जोंहा आदाया आबौ होनलाय आबौ आबौ आबौआ नै बेखौसो नायगासिनो बिफाखौसो नै बिफाखौ बिफाया बामथारा सयाबिन आलु मा एवदों बैयाव मा एवदों मैगं बिलाइ उखुन्दै गबाय खोमा मैगं बिलाइखौ बावसो एवनायथारदों माबा मा होनोमोनलाय थावायावसो एवनायथारदों मैयाना गोथावथारमोन मुलाया बेखायनो गेन्द्रा लाबावबाय नै दाउ संबाय बायह्रायाव अखा हादोंहाय नै दिनैसो थान्दा जाबाय अखा हानानै बोथोरा एफा गरम ना फबन ओइ नों गोजांबाय नामा गोजाङाखै आलासिना नोंबो सोंनांगोन ना नामा आलासिखौ सोङाबा आलासि नालाय ना आलासिसो आलासि आबैया माइरं सुदों आबैया ओंखाम संदों आबैया माम सुदों माम संदों आबैया माम Jangan tuan deh mah, duduk sana deh mah, deh nak main sana deh. Nih alu yang suabe jeung संनाया गेन्द्राना दैयानो जा बुरजा होखाबाय हालाहां मुला मैद्रुखौ नायनो आङो माला मोनखो आयु माबा सिथाबनासो थाबायहाय नै खेवग्रानि र' आयै बाबाया ओंखाम जाया होनलाय हो ए आं बाबाखौ जायो सानदों बाबाखौ ओंखाम जागोन सानदों होनबा आब'आलाय जागोन जाया नों उन्दुबायबो हायदो दैया गोदौ जाखाबाय जाखांबाय सुस्रांखांजोब्बाय न' सिबना दोनसै जोबलायबाय जाखांलायबाय थान्दा अखादै आंना फिसाया मारै दं दा आं उन्दुना जाबायहाय खानायाबो जायो रिं फुला फुलानो ना फोदारा उन्दुनो खाबाय खैथा जाखो टाइमा 9टा जाबाय
बेफोरबायदि हिनिबो सा साफोरबो गैला खोमा न' बिसिना फोसाबखोनानै मामिखौ लायनोसै दोनसै दिनै एसे थान्दा जादों रुमा अखा हानायखाय लोगोफोर दिनै भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय लोगोफोर गुड नाइट